जोंनि BPF राजखान्थि हान्जाया माने जेब्लाबो रायजो राजानि थाखायनो मावदों आरो जों बेखौ बुंदों जे जों खुनु दिन जों मिसा प्रतिश्रुति जों होनाय नङा जों जिखिनि जों मावदों जों बेखौ मावदों होननानै बुंदों आरो जोङो BTC 15 बोसोराव जों जि मावदों आरो जोंहा मावबावनांगौ दं गोबां मावबावनांगौ दं आरो बेखौ जोङो जेलानाखि जोंनि सरकारा फैफिनगोन अब्ला जों मावलांगोन आरो बे जोंनि कमिटमेन्ट जिखिनि खोथा होदों बेखौ मावगोन बेवहाय माबा मोनसे सोरबा रायजो राजाफोरखौ माने हायै प्रेक्टिकेल नङै बुस्थुफोरखौ होलाबायगोन होननानै जों प्रतिश्रुति होआ खारन रायजोआनो राजा जों जेरै जुदि नंखाय खोथा बुङोब्ला गाबोनथ' जोंखौ बिसोर हमफिनगोन ना दिनैहाय UPPL मा खोथा बुंदों नोंसोरथ' मिथिगौ जा मिडिया नोंथांमोनहा मिथिगौ दिनै बिथांमोनहा बुंदों थांनाय जेनाखि माने बिसायख'थिनि सिगां जे जोङो भट होबानो साख्रि होगोन वान भट वान जब बबे देशनि नियम आमेरिकायावबो गैया बिश्वआवनो गैया जे साफ्रोमबो भट होग्राफोरनो साफा साफा साख्रि होगोन बेखौ रायजोफोरखौ थगायनाय होनाय जायाखै होनबा बिसोरो बुंदों जे जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन जोंना बेसेबां हाजार दङ फ्राय खाथि लागानो दङ सेल्फ हेल्प ग्रुपआ 75 जुदि हाजार होयोब्ला जोंनाव बेसेबां थाखा थांगोन बे थाखाया जोंनाव दंनाया BTCआव गैया बेफोर माने ओरैनो बुंलाबायनाय दा नंखायनो जों बिसोरबायदि प्रतिश्रुति होआ जिहेतु गोबां खोथा बुंदों बेफोरखौ बुंनानैनो बिसोर भट लादों दाथ' रायजोआ गोबां माने बुद्धिजीबिफ्रा अर्थात फुराना जेनाखि कर्मिफोर बिथांमोनहानो बुंदों जे जोंनि ओनसोलाव जिखिनि खोथा होदों बे खोथा होनायफ्रा जाफुङाखै बेखायनो बिथांमोना दुखु मोनदों जेसेबां खोथा होदों एसेबां मावाखै अनेक जोंहा दिनैहाय माने BPF हिसाबै बा BTC हिसाबै जि उन्नति जानांगौमोन जि खोथा होदोंमोन बे जायाखै आरो बेल' नङा आरो गोबां खोथा जोंहा बुंबावनांगौ दङ दिनै BTCआ बोरै सृष्टि जादों बेखौथ' मिथिगौ हाजार मानसिफोरनि खस्थ'नि बिनिमयाव जों BTCखौ 6 शेड्युलखौ मोननो हादों मानो होनोब्लाथ' हाग्रामा महिलारि सार खाम्फा सार चन्दन ब्रह्म सारमोनहा रायजो राजाफोरनि सहजुगितायाव जिबायदि मोनसे माने गोरा संग्रामनि गेजेरजों बे गोरा संग्रामनि गेजेरजों गावसिनि रोंगौथिनि गेजेरजों भारत सरकारजों रायलायनाय समावहाय भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै दिनै BTC 6 शेड्युलखौ जों मोननो हादों 275 आर्टिकेल 6 शेड्युल बेवहाय बेखौ मोननो हादों दिनैहाय बे 6 शेड्युलाव जोंनो बानायनो हानाय क्षमता जोंहा दं लेजिस्लेशन जोंहा क्षमता दङ एक्जिकिउटिभ जोंहा दङ बेनिफ्राय मा दङ जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा दङ बेफोर क्षमताखौ मोननानै बेफोर क्षमताखौ लानानै जों दिनैहाय BTC ओनसोलाव जोंनि डिपार्टमेन्टनि सायाव आयेन बानायनानै जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनानै जों सिन्था खालामनो हायो खिन्थु दिनैहाय बे डिपार्टमेन्टखौ दिनै हरबाय 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय दिनैहाय जोंनाव 3079 गामि दंमोन जाय गामिफोरखौ जोङो BTC सृष्टिनि गेजेरजों BTC संग्रामनि गेजेरजों दिनैहाय BTC माने मा होनो बेखौ आल'सनानि गेजेरजों भारत संबिधाननि माने जेखौ बुंदों भारत संबिधाननि 6 शेड्युलाव जिखौ मोननो हादों बेवहाय जोङो सोफानो हादों बे गामिखौबो बिसोर कमिसन दानानै जोंनि BTCनि हा बड'लेण्डनि हाखौ गामि गानख'नाय खालामनानै बेखौ खहा खालामनो नागिरदों बेफोर मोजां जादों नामा बेफोर मोजां जायाखै जोंनि क्षमताया थांदों जोंनि हाया दिनै गोमानो नागिरदों होमबा जोंनि भबिस्वत जेखौ जों सानबाय थादों बर' जाथिनि जेनाखि आलादा बे बोरै फैनो बेखौ दिनैहाय जोंहा रायजो राजाफ्रा सानदों जोंनि बुद्धिजीबिफ्रा सानदों हे गतिके बेफोर जेनाखि मावबोनाय बे मावबोनायनि फिथाइखौ खिन्थु बिसोर मोनगोन रायजोफ्रानो होगोन आरो जोंबो माने बेफोरनि थाखाय जों अनेक खोथा बुंदों एसेमब्लियाव जों खोथा सोंदों प्रश्न सोंनानै जोङो बिसोरनाव उत्तर बिदों बिसोरो मोजां जवाब जोंनो होनो हायाखै जिथु जोंनि NDP बिनि संगिबि जोबथेसालियाव जोबजाबसिनबाय दा बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना बोसोर खालामदों बिथांमोनहा बे सेक्रिफाइस खालामनायनि उनावहाय बिथांमोनहा फैयै दिनैहाय BTR जाबाय
सक्तियाव दिनैहाय मा दं मा गैया बेखौ मिथिस्लाबाखसै दिनैहाय बिटिआर सक्ति जानाय लोगो लोगो जों गिरि मानजाथाव माबे रन्जन दैमारिखौ सहि होबाय सहि होखांनायनि उनावनो बेखौ आरो जेराव लांफिनबाय मा सख्रान्थ दंलाय आरो बबे माने मोनसे माबा दङ जे एकर्ड दङ सक्ति दङ जे सक्ति जानायनि उनाव आन्दलनकारिफ्रा जे जेलाव थांफिननांगौ बे थिग जायाखै दिनै बेखौ लांनायखौ जोंबो मोजां मोनाखै दिनै रन्जन दैमारिखौ जेराव लांनायखौ जोंबो मोजां मोनाखै बे गनांगौ जोंनि लांदां फोथाराव फैनांगौ आरो रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांनि इच्छा दं आरो बे जाय मानसिया गावनि जिबनखौ टेक होनानै 34 बोसोर आन्दलन खालामबाय आरो बिथाङा दिनैहाय गावनि माबाखौ लाइफआरि जेलाव थांहोबावनांबाय बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो गैया दा बेवहाय बिटिआर सक्ति खालामनाय समावहाय जायफोर बेबायदि माने केसाव दंमोन बेखौथ' एमनेस्टि लानो हायो जोंथ' एमनेस्टि मोन्दों जोंनावबोथ' केस दंमोन ना बिटिसि सक्ति जाबाय एमनेस्टि होबाय जों गलाजोब्बाय मोजां जादों बिदि मानो खालामनो हायाखै बिसोरो बे एमनेस्टिखौ मानो बहाय लाबोफानो हायाखै मानो हायाखै बेखायनोथ' बिदि जादों ना बे गतिके बे दुर्भाग्यजनक रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव थांनाया दुर्भाग्यजनक बेखौ थांनाङामोन दिनै गासै बर'नि रायजो राजाफोरा आरो गुबुन आफादफोरा बिथांखौ उदां जाजानायखौ लुबैदों मा राहाजों बिथांखौ उदां खालामनो हागोन उदाङाथ' बेनो जों ज' खौसे जानांगोन जानायजों एखे मुखै आरो एक नाम्बार दायित्वआ जाहैदों सक्तिखारि प्रमद बर' आरो गबिन्द मोनहा बे एक नाम्बार दायित्व दङ आरो बे सक्तियाव बेखौ माने जिहेतु सक्ति जाबाय सान्थि सक्ति नालाय बे सान्थि सक्तियाव बे माबाखौ मा होनोमोनलाय बेजों गनांगौ बेथ' बे थानांगौमोन ना दा बिथांमोनहा नाजायोबाथ' हागोन दाबो मानो हाया जानो आयेननि खोथा बुङो जुडिसियारिनि खोथा बुङो नंगौ जुडिसियारि नंगौ बे एक्जिकिउटिभ लेजिस्लेसन जुडिसियारि बे आयेनखौ जों आखायाव लानो हाया खिन्थु राजनैतिक भाबै पलिटिकेल भाबै बेखौथ' जोङो दिल्ली सरकार आसाम सरकार बिटिआर सरकार गावसोरनो सरकार रायलायनायनि गेजेरजों बेखौलाय माथो लाबोनो हाया हानांगोन ना हानांगौ हायैथ' जेबो खोथा गैया दा मानो हायाखै मानो बिदि खालामदों बेखौ जों मिथिला